Boriya, boriya. Oh my god! Wow! Selar foto खेबबाय dong. Naयनो खेबसै. Oh nih, dasu थिखांगासिनो. मानसिफोरा लोंनानै माबायदि लेथ्रा खालामना गालाङो नायलाय नै ओमफ्राय आं दा बेखौ खननानै सोनो नागिरदों आरो गारहरनोसै र' बिथांमोना रिल्स लानो नागिरदों सान्दुं गोसाथार जों दुगैनो फैदो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय नै दायो जोङो दुगैनो थांनो नागिरदों आरो ना ओरैबायदि गरम थानो हालायलायि बेखायनो जोङो खाथिनि पिकनिक स्पटआवनो दुगैना फैनोसै आरो ना लोगोफोर दायो थांनो रेडि जाबाय लोगोफोर गस्लाया जिनायसोनि आंना आङो न'आव थाबाथाय ओरैबायदि लेथ्रा थाखायो आरो जाब्बा जुब्बा एख' मोजां थाखाया नै मनासेखा फाग्लासो गरमा बोरै जोबोद गरम फाग्ला गरम आं थानो हायाखै हाव हाव थैहां माहां मोनदों बेखायनो दुगैनो थांसै जोङो दायो फाग्ला गोजोन थाङो बोथोर गरमनि दुगैनो थांदों थांबायना लोगोफोर जोङो ओरैबायदि दुगैगोन फेनजोंनो फेन लाखाजोबखादो जाग्रा लोंग्रा मनायाव मनासेखा मोनसिगोन लोगोफोर बबे जिंजों होलांदों ज' एखेबारे गारखायामोन जों माबा मोनसे जानांगौबा इमान जिंजों सालायलांखादों थांगासिनो फाग्ला गोजोमना थाखागोन आरो हरनि 8टाबासो फैगोन जोङो लामाया जोंना मोनफासिगोन माखौ बायनो जादों र' बेखौनो लगायमोन्देर लालाबायगोन ना नै खोलाथ'लाय ओइ खोलाथ'लाय नै खोलाथ' नों माथो भिडिअ'बा देखायो गेटखौ नायना ला नै लोगोफोरजों भुटानाव दुगैफैदों नै दुगैनि दसे दिहिरा दुगैनो फैदो र' बार जाथावथाव दैजिमा हाबनोआ दैजिमा हाबनोआ दाख्लै हाबनो होआखै जोंखौ होफिनबायदां होनबा मोनफैबाय जों दुगैनोसै लोगोफोर दायो दुगैनोसै आरो ना ओरैबायदि गरम थानोनो हायाखै फाग्लासो दुगैनोसै फैद' हाबख्लायबाय जों गाहायाव लोगोफोर ओरैबायदि सान्दुंखा ओइ सायायाव जाहैग्रोनोसै नामा ओरैबायदि मानसि नै सायायाव ओरैबायदि मानसि जोङो दा जिरायनानै जाना लाग्रोनोसै आरो ना बेनिफ्राय रेस्ट लानानै दुगैगोन दायो ओमफ्राय नै ओरैबायदि सान्दुङा नाय बेयाव मानसिफोरा दुगैगासिनो नै इयाव बिराद मानसि आरो ओमफ्राय जों दा सायायाव जिरायना लाथ'नोसै इयाव दसे जानोसै इयाव ना औवानियाव साबसिन जायो ना इयाव न' आग्ला गरानाव हाबख्लायखानांगौ नायलाय दुगैग्रायाबो ओरैबायदि गरानाव हाबख्लायनांगौ नायलाय अन्थाइबारियाव थैखागोन जायगाया माथो जिबौ थाग्रा रखमसो फाग्ला हेबि दुगैदों बिसोरो जि साफा नायलाय दैया नै बेयाव जानोसै जोङो दायो ओमफ्राय दै लाबनो बावदो ओमफ्राय बिदि जाबाय थानायाव बेफोर बायफायबाय नामा थैखाबाय सेस दलङा ओरैबा माथो बायनाय नुलाबायो साननायानो जाखाया ए सिमेन्ट सापरियाव माबा बायनायखौ नुवाखै नोङो मस्त' लहाजों बानायनाय माखानो मानसिफोरा
मानसिफोरा लोंनानै माबायदि लेथ्रा खालामना गालाङो नायलाय नै ओरैबायदि लेथ्रा खालामना गालाङो फाग्लासो बेबायदि लेथ्रा खालामनो आरो ओमफ्राय आं दा बेखौ खननानै सोनो नागिरदों आरो गारहरनोसै र' ओरैबायदि लेथ्रा खालामनानै गालाङो नायलाय आं बिदि लेथ्रा नुबा थानो सुखुथारा दे बेबायदि लेथ्रा खालामनाङा आरोना जानानै लोंनानै बेबायदि लेथ्रा खालामनानै माबायदि लेथ्रा खालामना गालांदों उपाय गैया मालायनि जानायबाबो खनसम नांसिगोन जोङो नैबेखौ जादोंमोन दै बे चिप्सखौ ओमफ्राय बे थालिर बिलाइ ओमफ्राय सोरबा लोंफैदोंमोन आरोना बेवहाय नै ओमफ्राय बेदर लाबोना जाफैदोंमोन नै सोरबा जों बेदर लाबोआखै दै लोगोफोर मार लेथ्रा नुयो बिदिबाथाय नै सोरबा बेदर एवनानै जाफैदोंमोन नै जि लेथ्रा खालामना गालांदो बेबायदि खालामनाङा दा आं बेखौ नैयाव गारनोसै आरोना बे हाग्रायाव गारना दोनसै आङो बे हाग्रायाव नुहुरानो खोमा फाग्लासो इखिजा रोगाबुना नै माने ओइ नों आखाइजों हरला ना दसे गाइसमोन आं दायो बेग जाम बारना दिन्थिया आं लोगोफोर उल्था खर बारना दिन्थिया आं हागोन ना हाया सिगां हायोमोन ओमफ्राय दा हागोन ना हाया आं मिथिया दै ओमफ्राय दा बारहांदो आरोना लोगोफोर नायलांबाय था दे जाबाय बरिया नायबाव बिदि खालामसै दोनैखौ र' थांनो र' खर बारनि र' लग लागासिनो नै खिजा बिथांमोना रिल्स लानो नागिरदों सान्दुं गोसाथार जों दुगैनो फैदो मोसाहैनो दै गेजेराव बिथांमोना अ माय गड सान्दुङा दुगैखांबाय जों लोगोफोर दा थांसै न'आव ओमफ्राय फट' खेबगासिनो DSLRजों फट' खेबबाय दं नायनो खेबसे नै दासो थिखांगासिनो आं ब्लग एगारगोन दुथायाव फैनाया जों दा नै दुगैयै 5ता जालायबाय न'आव थांसै एबार नायबायल' था नै एसे गाहायावबो मोजां नुसिगोन न'आव थांसै जोङो दा नै दैयाव दुगैबाय थाबा गोसोम जाखागोन फाग्ला दाउखा रखम जाखाबाय दुगैखांबाय दायो थांनोसै ओरैबायदि गोबाव दुगैबाय जोङो